खुलुमबाय स्टुडिअ'आव आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफानाव मैया एबा थांनाय सानाव खुंगा 50थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारि जानानै थाङो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफान बारग' फरायसा गौथुमनि बानजायनायाव खुंगा 50थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारिखौ खुंनाय जायो। नंगौ, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफानाव फरायसाफोरखौ थुनलाइनि बायदि बिथिङाव हाबा मावनो, थुनलाइ सोरजिनो, थुलुंगा होनो, लिरहोनो थाखाय बे गंगोना थुनलाइयारि हाबाफारिखौ दानारि 4थि सनिबाराव लाबाय थानाय जायो। थिग बेबादिनो मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफान बारग' फरायसा गौथुमनि बानजायनायाव खुंगा 50थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारिखौ खुंनाय जायो। हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो डक्टर बिजिरगिरि बसुमतारिया आरो बिफानारि फिरफिलाखौ बिरहोयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय प्रफेसार इन्दिरा बर' बिथाङा। लोगोसे आलारि बाथि फोजोंजेननाय हाबाफारिखौ डक्टर भौमिक चन्द्र बर'नि आखाइजों फोजोंजेननाय जायो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै गंगोनानि सोमोन्दै फरायसाफोरखौ मोनथिहोनो थाखाय गंगोना दामनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जायो आरो बे हाबाफारिखौ डक्टर लाइस्रि महिलारिनि आखाइजों गंगोना दामजेननानै बेखेवजेननाय जायो। लोगोसे बोसोरै दिहुनबोबाय थानाय 4थि बिसान गंगोना लाइसिखौ गाहाय आलासि रावस्लाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अम्बिकागिरि हाज'वारिनि आखाइजों बेखेवनाय जायो। आरोबाव बे मेलखौ बेखेवजेनदोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारि। बेबादिनो बे हाबाफारियाव गाहाय आलासिया गावनि बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुनलाइ सोरजिनो थुलुंगा होयो। मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।